हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बड'लेण्ड मुसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो गोदान निउस आपडेट लाना फैदों गासै बर' इउटुबारफोरनि थाखाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामदो। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबासो बर'जों बर' हेफाजाब मोनलायगोन आरो गोजौआव दावखोलांनो हागोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। गिबि आपडेटआव जोंहा भिभ' चेनेल आरो मिथि नार्जारि चेनेलनिफ्राय बिथांमोना गावसोरनि साबस्क्राइबारखौ 50K बानायनो हाबाय। बिथांमोननिसिम मिनि कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो लोगोसे 100K थाबैनो जागोन होननानै आसा खालामबाय। फैदो दानिया नेक्स्ट निउस आपडेटआव दं जोंहा मिथि नार्जारिनिफ्रायनो बिथाङा बुंदोंमोन दि गावो सल' रेकर्ड बानायदों होननानै बिथाङा बिखौ आरबि फिल्म प्रडाक्सनाव शुटिं खालामदों होननानै बुंदों आरो लोगोसे एक्ट्रिसआ गावनो होननानै बुंदों। बिथांनि भिडिअखौ थाबैनो नुगोन होननानै आसा खालामबाय। फैदो दानिया नेक्स्ट निउस आपडेटआव दं जोंहा सोरां आरो रिंकि बिथांमोनखौथ' बयबो सिनायो, रावबो सिनायि गैखाला। बिथां सोरां नार्जारिया गावनि एनाउन्स खालामदों दि माइ निउ एलबाम कामिं सुन मडार्न बर' सिख्ला होननानै। बिथांमोननि एलबामखौ थाबैनो नुगोन होननानै आसा खालामबाय। लोगोसे दिनैनि भिडिअआ खिनियानो जोब्बाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्ट खालामनो बाव। गोजोन्थों। उननि भिडिअआव लोगो मोनगोन।